खुलुमबाय आब' पानसि चेनेलाव बयखौबो बरायहरो। दिनै आं खिसिरि बानायनो नागिरदों। बेनि थाखाय माइरं एसे लाबाय आरो दालिखौ मिक्स लादों, मुसुर दालि, बुद दालि आरो मुग दालि। माइरंखौ एसे दालिनिफ्राय खमसिन लानांगौ, दालिखौ बांसिन लानांगौ। बेखौ सुनानै लाबाय। नैबे माखासे मैगंखौ होनो नागिरदों आरो आलु एसे होगोन, आलुखौ एवनानै लाबाय आं। दानिया साराय प्रेसार कुकाराव बानायगोन आङो। प्रेसार कुकारखौ गरम खालामबाय, थाव होबाय एसे, थावखौ एसे बुरजा होनांगौ। बिनि उनाव आङो नैबेहाय जिरा हरबाय, जिरा थाव सेरबाय आरो बेनिफ्राय गरम मस्ला गथा होबाय। बेनिफ्राय नैबे मैगंखौ लादों आङो गाजर, बिन आरो मटर। बेखौ एसे एवनानै दानिया आङो मसला हरबाय, बियो गरम मसला। बेनि उनाव आङो हालदै हरगोन। बेखौ एसे एवनानै लाग्रोबाय। बेनिफ्राय माबा साइजें सामब्राम गुफुरनि देनाय हरबाय। बेखौ संनो रोङोब्ला जोबोद गोथाव जायो। दानिया बानलु गोथां हरबाय आङो। बेनि उनाव हालदै हरबाय, हालदैखौ एसे नांजासे हरबाय। दालि होखांनानैबो जेन नाङो बेनो एसे नायनानै हरखाबाय। बेनि उनाव आङो दालि हरनोसै। दालिखौ आगोलावनो सुनानै दोननांगौ, होमबा दैया रानखांनानै थायो। बेनिफ्राय बेखौ एसे एवनानै आङो माइरंखौबो हरफानोसै। बेखौ एवबाय थाबाय बेबायदि। बेनि उनाव आङो माइरंखौबो होसनफानोसै। नैबे होसनफाबाय माइरंखौबो, बेखौबो एवनोसै। बिदि एरबाय थानांगौ, नङाबा सिङाव खामो। दानिया एवनाय जाबाय। बेखौ आङो दानिया संख्रि हरबाय नांजासे। दानिया एवनाय जाबाय। दाना दै हरबाय आङो। दैखौ एसे माइरङाव जेरेखम होयो बेनिफ्राय एसे बांसिन होनांगौ, जेन आमथा आमथाद्रायबाबो थावा, एसे धिला जानांगौ, अब्ला गोथाव जायो। दानिया आङो माबाखौ मा होनो प्रेसार कुकारनि मोखांखौ बन्द' खालामनोसै। बेखौ एरनानै एसे गोदौहांबाय आरो बेनिफ्राय आङो आलु एवनानै दोननायखौबो होफानोसै। आलु एवनायखौ होफाबाय। दाना प्रेसार कुकारखौ खोब्बाय आङो। हुइसेल बिदिनो 5-6 बार होनांगौ, अब्ला मोजां माबाबाय। दानिया नै 5-6 बार जाबाय। लास्टआव आङो बेखौ माबाबाय आरो खुलिबाय आरो। दाना नाहरदो, रुइबाय गासैबो दालिफ्रा, माइरङा रुइबाय। बेखौ एसे एरबाय थानानै आरो एसे गलि जाजासे आरो माखासे गलिनाय जाबायानो आरो। दानिया घि हरबाय आङो। घि हरोब्ला जोबोद मोदोमो। दानिया एसे जाबावनायनि थाखाय एसे अराव दोनबाय। मोदोमबाय, जोबोद मोदोमबाय। नाहरदो नै जाबायानो, गासिबो एसे गलिहांजोब्बाय आरो। आङो माबा मा होनो दुन्दिया एसे हरबाय आरो एसे गोथाव मोनजानायनि। दाबादियाव दुन्दिया बोथोर, बेखायनो दुन्दियाखौ हरबाय। नायदो जोबोद गोथाव जाबाय, जोबोद गोथाव मोदोमबाय आरो। थांनोसै दिनै बेवहायनो एसेनोसै, गोजोन्थों।